Mars talni nei salmaribo Dilliwo bar hakotor hapang haste hapang te tipra mothani bisingo agreement engmari dofani borokno hani bosarokno eba piprasakno fioknani bagui agreemento gobangbono sajaka gobangma manthai soktani bagui eba laibuma rokno teisa muthangnani abohai gobangma kogrok fiaba o agreement khlaimarokno baksa baksa chukli sigei piprasakni bisingo thancha ongui tongmano oroi poroi khlainani bagui kok sawi tongo salbrumno mungsaya mungsa thaise thaisale aboni bagino bobagrani dagi mungbai tabo kami wo YTF ni sengkrak rok tipra mothani adong rok bobagrani agreement khlaimano lukrok saimanya gei tongmani eba khamni thiklai tonglaimani baksa borok rokno saimani rani onahan mungti tabuk salbrumno kholawo ongkholaijak abaikeno salbrum satung watei habong hatai teisa basoi thalai mahaike 42 Amarpur constituency ni Brahmachora BC OIRI kamiwo thangisoika EM Rajesh Triprabo logyo manjaka Tripura mathani thangnai bidansabha batainai Ashiram Riang tei Tripura mathani adongrok ini bergerak jasa orang pada yang matang lagi nih rupanya ini matai ini orang buruk toh nih kok salah ini soalnya sudah no hai itu sini J main itu bozang somasi itu orang baik itu sini toh tadi dabi beli orang macam mana nih kayak somasi itu kathalai matang lagi beli maya sejora Kamu lagi tu kenal ini? Dan tu ha, tidak cuma. Jeng tu paling manis tu, sini white dia berani huite, kaisa sidang tu. Bumrah sora bisi, OIRI para, Amarpur constituency, ane loge tu ko cini Ashiram Riang, थानाय विधानसभा लास्ट विधानसभा बासजा सिरि लोगे YTF त्रिपुरा मोथा TWF जतनो लिडार्स लोगे दङ जों 90 काय तिनि प्रचार खायो जे थानायो बुबाग्रा केन्द्र सरकार बाय कायसा चुक्ति खायका जोंनि पलिटिकल राइट्स माय इकोनॉमिक डेवलपमेंट जोंनि हिस्ट्री लैंड राइट्स आइडेंटिटी माय लैंग्वेज अबनो तयै जे केन्द्र सरकार बाय कायसा चुक्ति ओंखा अबनो जों 90 चिनि बरनो काय बुजायो जे जोंनो जे ताबो कक रजाखा ओ कक फाइनाय सालो जाते अब मेटेरियलाइज ओंथों इमप्लिमेंट ओंथों कंप्लीट इमप्लिमेंटेशन नि बायनो जों ताबो सामु माखायनाय जे जोंनि बबाग्रा जे सा बिनि कौनि मते जों लामा मा हिमलायनाय कैंडिडेट जेसेबां ओंथों सिम्बल जेसेबां ओंथों जों सिनि मानथाय बायसि अचुक बसर तो गोबांबा बरक सिम्बल मेटार अमाहाय पार्टी मेटार कचिनि बुबाग्रानि कंखा जों लाइ थानाय सालो अमाहाय जे मिस्टेक अबो नि कारणे चिनि बरक मंसा मालिया एचिवमेंट जों कम टाइम नि बिसिङाव अंना नांनाय जे केन्द्र सरकार बाय कायसा चुक्ति अबो बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिङतै अबो माने थाका अदरवाइज जों मानियाबो बनि जे एफर्ट अबनि बाय जों माने थाका गाबोन जों 90 काय जों जोंनि बर'नि अरा जों दिनै प्रचार खाय दङ जे बसकांगो जों बुबाग्रा जे साख्लाय अबनि मतेनो जों बिनि कौनि मते लामा माहिमनाय सिनि मानथानि बागै कारण बुबाग्रा सिनि मानथानि बाय लराय खाय दङ ओंखाय सिनि मानथानि बाय बुबाग्रा सिनि लराय खाय दङ ओंखाय जों बिनि लगे रिनानि चिनि
কোনো সমস্যা ফাইনালি কইয়া তাবো রাজনীতি দল তাই কাইসা ফাইনাই ব সাপাইनाय তাই কাইসা ফাইনাই ব সাপাইनाय কিন্তু जों বাস্তব মানে নাই যে বসক জরা বরক চিনিবাই সামন খাইকা বরক চুনো তৈयै রাজনীতি সমিতি থৈ থাকা না বাস্তব চুনো কিছু মুখসে রদে রাখা এডিসে এলাকা নাই দিদি তাবো চিনি ওর পারানো নাই দিদি এনি পারা থাंदि लामानि समस्या नुकनाय एमहाय दैनि समस्या नुकनाय कारेन्टनि समस्या नुकनाय स्कुल मास्टार करे नुकनाय जों बरक नक करे नुकनाय जों बरक हुखाय चामानि नुकनाय एमहाय सरायनो काहाम जागा लेखा फोरोंनाय नुकनाय हस्पिटाल करे नुकनाय बिथि करे नुकनाय डक्टर करे नुकनाय कोनो एकटा रुगी अंखा बने इमारजेंसि रहनानै बाय एम्बुलेंस सार्भिस थिंबोते करे नुकनाय न खामकाय माहाय फायर सार्भिस गारि सफायाखै नुकनाय ओमहाय गोबां मा सिनिया रुगी रङै थैयो आबो रंनो जों गाहामके दंनानै आबहाय समस्यानि जों मुक्ति मानानै सिनि एलाकाबो रां पैसा दरकार ताबो टाउन एलाका नायदि बसक डेभलप सिनि एलाका नायदि ताबो ताबुनि जे जुग तिनि और कक साके जों जत जागानो तिनि नुक थानाय ओ जुगोसे जों तिनि लामा करि जागा दं ओंखाय बसक ओमहाय जों समस्या कलाय दं ओमहाय रंनो जों फायनाय सालो और जों मुक्ति मानानै हिंखाय सिनि बुबाग्रा जोंनो अधिकार होनानै बाय फाइट खाय दंगो जों सिनि बुबाग्रा लगे जों माबो सालायनाय पहिला नां साखा सिनि और सिम्बल मेटारिया पार्टी मेटारिया बुबाग्रा पहिला साखलायजाक पार्टी बतौरिया सिम्बल बतौरिया जों जाति स्तर दफा से तरो बो कांग्रेस तो मनी टाइम बन्दर नखना बुबाग्रा पहिला जाति उलो पार्टी हिनि साखा बरो वासलायखा बुबाग्रा ब केनेदेर बासानाय पार्टी बाय ब दफानो दकारनाय बरो रक सालायखा अब जत बरो या तिप्रासार सालाया बुबाग्राना हामजानाय तिप्रासार कोनदिनो सालाया बिरोधी दल जारा राजनीतिक खायनाय पद निबाय सिमि तंनाय सियारनो हामजानाय लुबिरो बरक सिमसे बेरै साव दफानो दकारय राजनीतिक खायनाय बरक सिमसे माहाय कक साव ताबो जदि लुकरक संमानि तो हिंखाय जों जे नायनाय मिनि गुरे एलाका माहाय सने करे बुबाग्रा जे खाय जों अबनो खायनो माहाय कांग्रेस नो या करे बखले फायो आं दफा बे तंग नानाय सीएबी नि केस बोलरे के एनआरसी नि बने सुप्रीम कोर्ट केस दंगो बबने या करिया आं पोस्ट या करनाय पार्टी या करनाय आं दफा या करिया पहिला जाति उलो पार्टी बनि कप बखरि फायो जों अबनैते जों बिसास माखाने बुबाग्रानो ताबक सिनि जे कैंडिडेट सिनि बुबाग्रानि बनि बाय जे बुबाग्रानि बायनो बुबाग्रा वान सरकार केंद्र सरकार कैसा जागा रखा जेनोंनि अधिकानि बाय नर फाइ कक साफाय दिनै अधिकानि बायसे कक साजानाय र थाइनै साल ब बीजेपी ओंगै थानाय अमाहाय ताबो दरते जों केबनो कक संमाय नंयाखौ आर ब चिनि बायनो अधिकारनि बायनो कक सानाय चिनि बायनो लराय खायनाय कारण ब उल्टा फुटा बरो गया बका राजपुरी बनि बरक जे अशोक बसर जुग जुग सिनिति प्रसारनो काहाम हामिया जत समयनो बर यासागै जोंनो तुइ दुले फायनाय ता महाराजा नखना बास्तबनो बसक बाहायके सामुं ताका बसिनि बाय बसक कक साका तामो चाइतखा 100% जों महाराजानि जे सामुं तामनियाव जों बनो जों हयतो मा जानाय